खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दासान्दि रायजो सोरखारा रायजोफोरखौ गोजोन होनो थाखाय बायदि आसनिफोर लाबोनानै अनसुंथाइ होनो थाखाय मिरु सोरखारनिफ्राय गोबां रोजा रोजा कौटि दाहार लानो गोनां जागासिनो दं। बेफोर दाहारफोरखौ सुख'फिननो थाखायनो रायजोआव थानाय गासैबो सुबुंफोरनि खर'आव फिन बजाय महरै गोबां टेक्स जाबसिननानै होफिनबावबाय। बे बजाय महरै रायजो सोरखारा मोनसे फोसावथाय फोसावना होदों। दानिया रेलि एबा मिल मिटिं खुङोब्ला बे बारनिफ्राय खाजोना एबा टेक्स होनो गोनां जासिगोन सोरखारनो। लामाफोराव जायखिजाया रेलि एबा हाबाफारिफोर मेल मिटिं खुङोब्ला बे बारनिफ्राय पारमिसन लानायजों लोगोसे होनो नांसिगोन खाजोना। आरोबाव बेजों लोगोसे मोनफ्रोमबो गेलेमु आयदानि हाबाफारि खुंफुंनो लायोब्ला 2000 रांनि खाजोना आरो लामा सामाफोराव दिन्थिफुंनाय माखासे सांग्रांथियारि हाबाफारि दिन्थिफुंनायाव 500 रांनि खाजोना। एक्सप'ज आरो बायदि बायदि ट्रेड फेयार्स, फुड फेयार्स खुंफुंनो लायोब्ला 5000 रांनि खाजोना। पेट्रल पाम्प आरो गेस एजेन्सि पारमिशननि थाखाय लानाय जागोन गासै 10,000 रांनि खाजोना। हारिमुआरि दिन्थिफुंनाय, बैसागु आरो बायदि बायदि रंजानाय हाबाफारिफोरनि थाखायबो होनांगोन 300 रां खाजोना। राजखान्थियारि दोलोनि गुबुन गुबुन हाबाफारियावबो होनो नांगोन 2000 रां। नाथाय गुवाहाटि नोगोरमानि अनगायै गुबुन गुबुन जायगायाव बेफोर हाबाफारिनि रांखौ बांसिनहै गासै 25,000 रां लानाय जागोन। थारैनो आसाम सोरखारनि बेबादि थांखि लानाया रायजोफोरखौ सोमोनांहोदों। आरोबाव मोनसे फिन दुखुनांथाव लामानि जाब्रबथाय। उत्तर प्रदेशनि राजधानी लखनौआव गंसे गोख्रैथिजों खारनाय गारिया 10 बोसोर बैसोनि उन्दै गथ'खौ गिख्रंथावै एक्सिडेन्ट खालामो, जेराव गोब्राब थासारिजों जोखोम जानाय उन्दै गथ'खौ देहा फाहामसालिसिम लांनाय जादोंमोनब्लाबो डक्टरा थैबाय होनना फोसावना होयो। मोनथिनो मोननाय बादिब्ला मंगलबारखालि फुंबिलिनि समाव लखनौनि एडिशनेल एसपि श्वेता श्रीवास्तवनि सासेल' फिसाज्ला नेमि श्रीवास्तवआ स्केटिं खालामनानै न' फारसे फैबाय थानाय समावनो जनेश्वर मिश्रा पार्कनि मोखाङाव गोबां गोख्रैथिजों फैनाय एसइउभि 700 गारिया गथ'खौ सौख्राङो, जेराव उन्दै गथ'आ 15 मिटार गोजान जानथायसिम खारफालाङो। जाथायखौ खालामनानै गारि सालायग्राया खारखोमालांनो हायो। नाथाय पुलिस बिफाना लामायाव थानाय सीसीटीवी फुटेजनि दारै गोख्रों नायबिजिरनानै 8 घन्टानि गेजेरावनो एसइउभि 700 सालायगिरि सानै सुबुंफोरखौ हमनो हायो। बे जाथायखौ खालामनाय सानै सुबुंनि मुंफोरा जादों सार्थक सिंह, जाय सासे बिबिए नि फरायसा, आरो देबश्री बर्मा, जाय सासे इन्जिनियारिंनि फरायसा। दा लखनौ पुलिस बिफाना बिसोर सानैनि सायाव ट्रेफिकनि नेमखौ सिफायनानै गोबां गोख्रैथिजों गारि सालायनानै मानसि बुथारनायनि दाय साजायना पुलिस कास्टडिसिम लानानै गोख्रों सोंनाय फिननाय खालामगासिनो दं। बे जाथायखौ लानानै बिमा एडिशनेल एसपि श्वेता श्रीवास्तवजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरा गोबां दुखुआव दं। मानोना नेमि श्रीवास्तवआ श्वेता श्रीवास्तवनि नायल'जाल' सासेल' फिसाज्लामोन। मिन्थिनो मोनबावनाय बादिब्ला सार्थक सिंह आरो देबश्री बर्मा बिसोर सानैया गारि रेसिंनि थाखाय प्रेक्टिस खालामगासिनो दंमोन। नाथाय बे समावनो बेबादि जाथाया जानो मोनो। आसाम पुलिसनि थाखाय मोनसे लाजिनांथाव खौरां। आसाम पुलिसनि सासे एसआइखौ 4 बोसोरनि थाखाय जेलनि साजा फोसावना होबाय गुवाहाटि स्पेसियेल कर्टआ। बेजों लोगोसे 8,000 रांनि जुरिमानाबो फोनांना होनाय जाबाय। थांनाय 2018 मायथाइयावनो आसाम सोरखारनि जाख्ल'नाय होबथाग्रा एन्टि कारापसन ब्युर'आ कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय बकलिया पुलिस थानानि एसआइ भाग्येश्वर हाजरिकाखौ सासे कमप्लेन होनो फैग्रा सुबुंनिफ्राय 3,000 रां दाबिनानै रां लानाय समावनो एन्टि कारापसननि मावथिफोरा हमनो हादोंमोन। बिनि उननिफ्रायनो एसआइ भाग्येश्वर हाजरिकाखौ हमनानै जेलाव दैथायहरदोंमोन। दा बिथांखौ रां जाख्ल'नायनि रोखा फोरमान मोननायनि थाखाय स्पेसियेल कर्टआ 4 बोसोर जेलनि साजा आरो 8,000 रां जुरिमाना फोसावनानै होदों। बिथाङा 8,000 रांखौ होआब्ला आलादायै 3 दान बारा जेल जानो नांगोन।
बिटिआरआव फिन आदिबासि हारिनि सुबुंफोरनि खुद्रिसारनाय। कक्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसा थामहिनबा अल आदिबासि स्टुडेन्ट एस'सिएशन अफ आसामनि मावथिफोरा खुद्रिसारनानै मुसुखा सावदों। मैया फुंनि 8 रिंगासो समाव साबकाटा आनसलिक आसानि बानजायनायाव रायजो सभा बिजेपिनि एमपि कामाख्या प्रसाद तासानि मुसुखा सावो। मानोना एमपि कामाख्या प्रसाद तासाया मोनद' जनजातिफोरा एसटि मोननायनि जेबो मोनथाय गैया होननानै बुंदोंमोन, जायखौ लानानै गोख्रों खुद्रिखांदों आसाम मावफारियाफोरा। एमपि बिथाङा फैगौ समाव बेबादि आरोबाव ओंथि गैयै बाथ्राफोर बुङोब्ला बिटिआर नाङैनो गोख्रोंसिन सोमावसारनाय जागोन। बिनिखायनो एमपि कामाख्या प्रसाद तासाया बेबादि बुंनाय रावनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै साबकाटा आनसलिक कमिटि गाहाय आफादगिरि अर्जुन मार्डि बिथाङा खौरां बिजोङाव फोरमायो। बिटिआरनि गंसेल' अख्रां जाहाजआ बन्द जानानै दङ। थारैनो रुपसि एयारपर्टआव मा जामारदों राइजोफोरनिसिम सोंलु सोमजिखांहोदों। गंसेल' अख्रां जाहाज गाथोन रुपसि एयारपर्टआव दिनैसिम 10 साननिफ्राय 15 सानसो बारलांबाय, नाथाय रुपसि अख्रां जाहाज गाथोनाव गंसेबो अख्रां जाहाजआ बानाय आरो बिरनायखौ नुनो मोननाय जायाखै। थामहिनबा दासान्दि रुपसि अख्रां जाहाज गाथोनाव दावबायारिफोरनि थाखाय अख्रां जाहाजजों दावबायनाया बन्द जानानै दं। रायथिनाया गोनांदि एयारपर्ट अथरिटि अफ इन्डियाजों मोनसे गोरोबथायाव फ्लाइविट मुंनि दावबायारि अख्रां जाहाजखौ रुपसि अख्रां जाहाज गाथोनाव थांनाय 2021 मायथाइनि 8 मे खालारनिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय बिरहोजेनदोंमोन। बेबादिनो 72 मासि गोनां एटिआर सिबिटि गंनै अख्रां जाहाजखौ हप्तायाव सानथामहै गुवाहाटीनिफ्राय कलकातासिम आरो कलकातानिफ्राय रुपसि जानानै गुवाहाटीसिम बिरहोनायखौ नुनो मोननाय जायोमोन। बिनि उनावहाय दावबायारिफोरनि लुगैनाय बादि थांनाय 2022 मायथाइनि 18 फेब्रुवारिनिफ्राय हप्तासेयावनो 6 सानसिम दावबायारि अख्रां जाहाजफोरखौ बिरहोनायनि थिरांथा लानाय जादोंमोन। नाथाय फैयै फैयै थांनाय 7 नबेम्बरनिफ्रायनो रुपसि अख्रां जाहाज गाथोनाव गंसेबो अख्रां जाहाजनि बिरनाय आरो बाख्लायनायखौ दिनैसिमबो नुनो मोननाय जायाखै। बेफोरबादि जेंनाखौ लानानैनो अख्रां जाहाजजों दावबायारि दावबायग्राफोरा गोबां जिंगासिनाय फोरमायदों। जम्मु आरो काश्मीराव फिन इन्डियान आर्मि आरो उदखारिफोरनि गेजेराव गावलायलायनाय जाथाया जाबावदों। मैया फुंबिलि समाव जम्मु काश्मीरनि राजौरी जिल्लानि बाजिमाल बन मुंनि ओनसोलाव इन्डियान आर्मिनि मोनसे हानजाया उदखारिफोरनि चार्ज अपारेशनाव नायगिदिंगासिनो दंमोन। बे नायगिदिंनाय समावनो उदखारिफोरजों मोगा-मोगि जालायो, जेराव उदखारिफोरा जेरै-मेरै गुलि गावग्लुङो। बे गुलि गावग्लुंनाय जाथायाव इन्डियान आर्मिनि 2 केप्टेन आरो 2 सान्थ्रिया जिउ खहा जानायजों लोगोसे सासे सान्थ्रिखौ गोब्राब जोखोम जादों होननानै मिन्थिना मोनदों। जिउ खहा जानाय 4 इन्डियान आर्मिनि मुंखौ रोखा मिन्थिनो मोननाय जाथ'वाखै। इन्डियान आर्मिनि गुलि गावनायाव सासे उदखारियाबो जिउ खहा जादों आरो 2 उदखारिखौ इन्डियान आर्मिफोरा बेंथेनानै अपारेशन खालामगासिनो दं होननानै मिन्थिनो हादों। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समसिम गासैबो खौरांखौ रोखा मिन्थिजोबनो हानाय जाथ'वाखै। इजराइल आरो हामासनि गेजेराव जानाय दावहाया दिनैसिम 48 सान बारलांबाय। दिनैसिमबो बे दावहाया जोबनायनि लामायाव फैयाखै। नाथाय बिनि गेजेरावनो मोनसे गिदिर खौरां फैदों। इजराइल हादोरा गाजाखौ एयार स्ट्राइक आरो ग्राउन्ड अपारेशन खालामनानै गोबां सुबुंफोरखौ जिउ फोजोबनायजों लोगोसे उदखारि हामासफोरखौबो थेर-बेथेर खालामनो हादोंब्लाबो हामासआ इजराइलनि लांखारनाय थागिबिफोरखौ नागिरब्लाबो नागिरनानै दिहुननो हानाय जायाखै। बिनि लेखायै इजराइल हादोरनि थागिबिफोरा सोरखारखौ हादोरनि थागिबिफोरखौ जेरैखि जायाब्लाबो लाबोफिननो थाखाय सिगांनिफ्रायनो नारसिनगासिनो दंमोन, जायनि थाखाय हामासआ होनाय अफारखौ इजराइलनि केबिनेटआ गनायनानै लानो गोनां जादों। हामासआ अफार होनाय बादिब्ला जुदि इजराइलआ गाजाखौ गाग्लोबनायखौ बन्द खालामनानै सिजफायार खालामोब्ला लांखारनाय 50 सुबुंफोरखौ हगारना होनाय जागोन होननानै बुंदोंमोन। बे 50 सुबुंफोरा आइजो आरो गथ'फोर। बिनिखायनो इजराइलनि केबिनेटआ गोबां बाथ्रा सानब्लाबो हामासनि अफारखौ मैया गनायनानै लायो आरो सिजफायार खालामनायनि खोथा होयो। बिनि लेखायै दिनै 50 आइजो आरो गथ'फोरखौ हामासआ हगारनानै होनाय जागोन। नाथाय बे बाथ्राखौ गोरलैयै लानो हायाखै इजराइलनि गाहाय मन्थ्रि बेन्जामिन नेतान्याहु बिथाङा। 50 सुबुंफोरखौ हगारनानै होयोब्लाबो इजराइलनि आर्मिफोरा उदखारि हामासनि गासैबो आर्मिफोरा थैजोबागौ मानि गाजाखौ गाग्लोबबाय थागोन
होननानै बुंनायखौसो नुनो मोनदों बिथांखौ। दिनै इजराइलनि आर्मिफोरा सिज फायार खालामो ना खालामा मिन्थिना मोनगोन। मख'नो गोनांदि उदखारि हामासआ दिनैसिम गासै 240निख्रुइबो बांसिन इजराइलनि सुबुंफोरखौ दावहानि समाव लांखारदोंमोन। थांनाय 19 नबेम्बर खालारखालि भारत हादोर आरो अस्ट्रेलिया हादोरनि गेजेराव आईसीसी क्रिकेट वर्ल्ड कापनि फाइनाल खेलाया जादोंमोन, जेराव भारत हादोरा अस्ट्रेलिया हादोरनि आखायाव जेननो गोनां जायो। दा बे जेननायनि खिथेर लानायनि सम फैफिनबाय, मानोना भारत हादोर आरो अस्ट्रेलिया हादोरनि गेजेराव दिनै मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय T20 खेला जानो थांगासिनो दं। दिनै मोनाबिलिनि 7 रिंगा बाजिनिफ्राय विशाखापट्टनमनि डक्टर वाईएस राजाशेखर रेड्डी स्टेडियामाव गिबि T20 खेलाया जागोन। नाथाय बे खेलायाव रहित शर्मा आरो विराट कोहली बिथांमोनखौ नुनो मोननाय नङा, मानोना बिथांमोना बे T20 खेलायाव बाहागो लाया। दिनैनिफ्राय जागायनानै 3 दिसेम्बर खालारसिम गासै मोनबा T20 खेला गेलेनाय जागोन आरो बेनिनो थामथि T20 खेलाया आसामनि गुवाहाटीआवबो खुंफुंजागोन। भारतनि जानानै सूर्या कुमार यादव बिथाङा भारतारि क्रिकेट हानजानि केप्टेननि बिबानखौ बानस'दों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।